खुलुमबाय गासै बर' रायजो राजा सुबुंफोरनिसिम। गिबियावनो जोङो ख्रिस्टमासनि आरो गोदान बोसोरनि एडभान्स गोजोननाय गासैनावबो बावहरदों। दिनै जोङो बे प्रेस मिटखौ लानायनि गुबै जाहोनानो जाबाय फैबाय थानाय डिसेम्बरनि 7 थारिखआवहाय मोनसे जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्डाराव उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनसुनि बानजायनायाव आरो सेन्ट्रेल बनसुनि डिरेक्सनाव जोङो मोनसे सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय मोनसे मास गेदारिं लानो थांगासिनो दङ। बे मास गेदारिं लानो थांनायावहाय जों गासै बर' रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव गासैखौबो जोङो गुरैयै सेन्ट्रेल बनसुनि आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै नोंथांमोनखौ खावलायदों। बेवहाय लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे सेपारेट स्टेट बड'लेण्ड डिमान्डनि बे प्रग्रामखौ जाफुंसार जाहोनो थाखाय बेवहाय जोङो गासै बर' संगधनफोर जेसेबां दङ, जेसेबां पलिटिकेल पार्टि दङ, जेसेबां माने गुबुन गुबुन संगधनफोर बिदिनो दङ, बिसोरखौ गासैखौबो माइगाब जुजाय बासिया लाफानो साना लाफानो गासैखौबो फैनानै जोङो बे सुबुं गुमाखौ जाफुंसार जाहोनो थाखाय खावलायदों। सेपारेट स्टेट बड'लेण्डआ जोंनि मोनसे गुबै थांखि, जाय गुबै सिमांखौ, जाय गुबै थांखिखौ जोंनि हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो दिन्थिनानै गालांदोंमोन, बे बिथांनि दिनै सिमाङा जाफुंसार जानो हायाखै। बेनिखायनो दिनै गासैबो बर' रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावमोननि मैखुनाव, गोसो गोरबोआव, खर' मेलेमाव दिनैसिमबो बे सेपारेट स्टेट बड'लेण्डनि सिमाङा दङ। नाथाय बे सेपारेट बड'लेण्ड सिमांखौ दिनै जाफुंसार होनो रावबो राव होनो गैयैलाय दिनै बनसुआ मोनसे गोदान जुगनि आदब खायदाजों, मोनसे गोदान स्पिरिटजों, मोनसे गोदान जिउजों दिनै गावबा गाव टाइमखौ, गावबा गाव समायखौ डेडिकेसन बावसोमनानै दिनै बे सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सिमांखौ जाफुंसार होनो थाखाय जानजि खाफ्रादों। बेयावहाय जों दिनै बनसु हारसिङै दिनै बे सिमांखौ जाफुंसार जाहोनो हानाय नङा। बेनिखायनो गासै रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायमोनखौ जों दिनै गुग्रुबै खुलुमनानै खावलायदों जे दिनैनि बे 7 थारिखआव जानो गोनां मास गेदारिं प्रग्रामाव फैनानै लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि मास गेदारिं प्रग्रामखौ साक्सेसफुल जाहोगोन। बेवहाय जों गासै संगधननि बर' संगधन गासैबो जोङो रावखौबो जोङो बासियाखै, गासैनोबो जों इनभिटेसन हरदों। बेजों लोगोसे दिनै ससियेल मिडियानि जुगिदियै जाय गामिफ्राव, जाय जायगाफ्राव जोङो सहैनो हायाखै, बे जायगा गामिनि, बे जायगानि सुबुंफोरखौ जोङो फैनानै दिनै बे सुबुं गुमाखौ जाफुंसार जानो थाखाय जों खावलायदों। बेजोंनो लोगोसे जों दिनै बनसुआ मोनसे खोथा होबावदों। जोङो थांनाय समफ्रावबो गोबां बिब्दिनो जोङो बोसोरसे जायाखैब्लाबो गोबां दुखु सहरनि गेजेरजों जोङो दिनै सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ जागायजेनदोंमोन। जोङो फार्स्ट जोङो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि फिल्डआवहाय जोङो गिबि केम्पनि थाखाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बिथां डिसिनो जोङो फार्स्ट सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय मेम'रेन्डाम गथायदोंमोन। बिनिनो उनावनो जोङो जाय जायगाफ्राव जोङो सहैनो हायाखै, बे जायगा गामिनि, बे जायगानि सुबुंफोरखौ जोङो फैनानै दिनै बे सुबुं गुमाखौ जाफुंसार जानो थाखाय जों खावलायदों। बेजोंनो लोगोसे जों दिनै बनसुआ मोनसे खोथा होबावदों। जोङो थांनाय समफ्रावबो गोबां बिब्दिनो जोङो बोसोरसे जायाखैब्लाबो गोबां दुखु सहरनि गेजेरजों जोङो दिनै सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ जागायजेनदोंमोन। जोङो फार्स्ट जोङो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि फिल्डआवहाय जोङो गिबि केम्पनि थाखाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बिथां डिसिनो जोङो फार्स्ट सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय मेम'रेन्डाम गथायदोंमोन। बिनिनो उनावनो जोङो दिल्लीयाव थांनानै जोङो मेम'रेन्डाम गथायहैदों आरो बियो खोब गोग्गाथावनि बाथ्रा, बेयो मोनसे साक्सेसफुल जाबोदों। जाय साक्सेसफुल, जाय मेम'रेन्डामखौ जोङो गथायनायाव सेन्ट्रेल मिनिस्टार बिथां रामदास आथवालिया जोंनो मोनसे पजिटिभ खोथा होदों आरो बे खोथाखौ लानानैनो जोङो दिनै बनसुआ उत्साह मोनखांनानै बर' रायजो राजाफोरनि हेफाजाबाव दिनै जोङो बे बड'लेण्डखौ जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्ड डिमान्डनि इसुखौ जोङो दिनै लांबाय थादों, आखायाव लादों। आरो जोङो मोनथिगौदि फैबाय थानाय आफ्टार 2024 इण्डियान सरकारा, भारत सरकारा मोनसे गोदानै माखासे गुबुन स्टेटफोर सोरजिनो नागिरदों, जाय स्टेटखौ बिथांमोना 50सिम प्लास खालामनो नागिरदों। 50था स्टेट इण्डियायावहाय बिथांमोना सोरजिनो नागिरदों। बे सोरजिनो नागिरनायावनो दिनै बड'लेण्ड मोनसे बड'लेण्ड सेपारेट स्टेट बड'लेण्डनि इसुखौबो जों सोफानो हायो नामा, बेखौ जोङो नारा नाथा नाजागासिनो दङ। बेवहाय जोंहा गोबां दुखु खस्थ' सहायनांदों, थेवब्लाबो जोङो रायजोफोरनि अननायाव, रायजोफोरनि अनसायनायाव दिनै जोङो जेननानै थायाखै। गोबां रायजो राजाफ्रानो जोंनो हेफाजाब मदद होदों आरो जोङो दिनै बनसु जानानै बनसुनि मावख'गिरि बिथांमोना, सुबुंमोना दिनै गावबा गाव टाइमखौहाय ओरैनो थास्लायस्लाय, ओरैनो माने वेस्ट खालामा जासे जा एसे हायो बेवहाय जोङो फुल 100% डेडिकेसन होनानै दिनै जों गोबां 25 लाखनिख्रुइ बांसिन बर' रायजो राजाफोरनि आसाखौ, सिमांखौ दिनै जाफुंसार जाहोनो नागिरदों। बेनिखायनो जों गासैबो बर' रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायमोनखौ जों आरो खनसेबाव खावलायबावदों, नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै बे दिनैनि 7 थारिखआव जानो गोनां। मास गेदारिंखौ साक्सेसफुल जाहोदो। आरो दिनै जों जेसेबांनाखि अफिसियेल खामानिफोर मावनांगौमोन, जोङो 100% हाजोबाखैबाबो जोङो 90% हाजोब्बाय। आरो जोङो खोब समनि गेजेरावनो बिथां एडिसनेल एसपि आबो जोंनो खोथा होदों, बिथाङा आप्रुभ खालामनानै होगोन। बिथाङा जोंखौ साननैसो नेबावनो थिनदों, नाथाय डिसिजों एसपिजों असिजों जोङो रायज्लायजोबखांबाय, बिथांमोना माने जेबो आफुथि गैया। बेनिखायनो बर' रायजो राजा बिथांमोना दिनैनि बे सेपारेट स्टेट बड'लेण्ड डिमान्ड खालामनो नागिरनायाव नोंथांमोना जेबो कनफिउसन जायाजासे, जेबो गोनो गोथो जायाजासे लैहोर लैहोर फैदो। आरो दिनैनि बे जानो गोनां 7 थारिखनि प्रग्रामखौ नोंथांमोना साक्सेस खालामनानै होफैगोन होननानै जों मिजिंथियो। गोजोन्थों।